सना आंखौ माबायदि नुदों? नायलाय नै आङो आदा सना दिनै सिनेमा शुटिंनि थाखाय ड्रेस गोदान गाननानै फैलायलायबाय आङो। आयौलै फाग्लि आयै फुरा सेक्सि नुखादोंलै आगै सना गोबानानै लाबाय थाथावथाव मोनलायबायसो आङो लखरा गोबानानै लानोसो लुगैलायबायलां फाग्ला बायदि फाग्लानो आगै सनालै फाग्लि बारा देलायबोनो नाङालै गोसोआनो आंना हमथानो हाया फाग्ला जायो आयै आगै सना गोबानानै लानो लुगैनाया हामथारालै आङो आगै सना मासि साइस नुदों नोंखौ सेक्सिनो। आयौ आदाया आंखौ जि बुंबायहाय दे बारासो बुंखोना अभारसो बुंखोथाय जि बुंखाबायहाय आङो लाजिलायलांबायसो सयथिबो। थुद आगै सनालै फाग्लि जाम्बिलाय नोंगौखौसो बुंदोंथ' आङो। आदाया आंखौ थगायदों दे ओरैनोसो गोसो खुसि मोनफ्ला बुंदों आंखौ। थुद जाम्बिलाय नोंगौखौसो बुंदोंलै नैबे खिफि हंलाया माब्लाबाबो नंखाय खोथा बुङालै फाग्लिलाय। अ माय गड आदा सना नंगौना आदा नंगौना? नङा जायो नामाब्रा आगै सनालै मासि सेक्सिसो नुथारदों नोंखौ फाग्लि गोबानानै लानो लुगैनायानो हाथारला आङो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो गोसोआनो बोरैबा मोनगासिनो दं आङो। आयौ आदायाबो मा बुङोथाय आंखौ लाजिनायासो हालाहाय आङो। फै सना गोबानानै आराम लानि नोंखौ। देरां लाजियोहाय मा आदा? लाजिनाङालै जाम्बि आं जेबो खालामाना गोबागोनल' आङो। आयै सना बिराद गोबाख्रबनो लुगैदोंलै सना नोंखौ एकदमबारे बिखा गेजेराव गोबानानै आराम लानोब्रा दसे सना। थुद आं बायोलै गोबानोब्रा सना देना। थुद बायो आङो लाजियोबो आङो। एलाय ओइ देखो खालि लाजिनायल' बेनाबाथाय। बिदि नङा मा आदा? एलाय फाग्लिया हौवाखौनो खनसेबो गोबानोनो होआ बियो। थुद आं लाजियो होनखाबायना फाग्ला मानो बुजिया नोङो आं लाजियो होनदों। हे फाग्लि गाबनाङालै दागाब आं लाजियोसोलै बिदिबा गाबनाङा। सना माइनाव जिरख'नाय आंनि दाउ बिमा दागाब होनबा गाबसिनबावबायसो। गाबला दे आङो अब्लालाय। माथो सना बिदिसो जानांगौ दा बेरे गुद होनो बिदिखौसो। सना सिनेमा शुटिं गासान्दि बैहाय दसे खनायाव जिरायनानै लाइन मारिहैनि थौ सानैजों। माबायदि लाइन मारिनो आदा? नङाब्रा जाम्बिलाय बैहाय दैसा सेराव जिरायनानै आराम रायलायहैनोसैब्रा बेखौनो लाइन मारिनो होनदों आरो मा आङो। आं जेरावबो थाङालै आं थांनो बादों बेयावनो थागोन आङो। नै देख' फाग्लिनाबाथाय जालायबाय हिनजावानो बरिंथारलै माथो बरिंथारलै नों मानसियानो। बाल आंखौ बरिं होनबावबाय नोङो। एलाय मोख्रा सुदै गलायबाय गाबलायबाय फाग्लिया गाबनो नाङालै लाजिलायलांबायसो आं सयथिबो दा रामोन्दैयानो नुफैथोंसै सेसखासैलै माइरि दागाबलै सना दागाब लाजिबायसो आं सयथिबो। गाबला दे आङो अब्लालाय। दे दा गाबावबा खुगा सोबख'जोबगोन आङो बाराखौबा मासदिनि। बिदि होननानै गाबावबायसो फाग्लिया सोबख'मारनांसिगोन नामाब्रा? थोद बाल मानो बिदि बुङो नोङो? जेबो नङा दे जेबो नङा जेबो खालामा आं दे सिथादो फाग्लि दागाबसै दा रामोन्दा नुफैबा सिस जागोन। ओइ मा जालायबाय थाखो नोंसोरलाय? सिथोबा माबाया फाग्ला बिदि होनफैयो नालाय डाइरेक्ट बागदावनायासो जालामोन आंहा ओरैनोबा रमेन्स सोलिगासिनोमोन जायालै नैजोंबो। फाग्ला आयौ मालानिफ्राय रमेन्स खालामग्रा जाखोलै नों फाग्ला? फाग्ला सिथादोब्रा। ओमफ्राय दे गानोसैब्रा फिल्मखौ मा बहा थांनानै थायो नोंलाय फाग्ला? देदो। एक्टरा हयलै आंसो जागोनलै एबार नोंहा दाख्लै जाहांखाबाय। मा नों जानो फाग्ला नोंखौ समायालै फाग्ला नोंखौलाय समाय जाहैबाय मेगनाबो बेरगगनो खानायाबो सुबायदि। मा नोंनालाय फाग्ला मेगनानो साम' लादाय बायदि आंखौसो होलायलायबावो बेरगलादाय। होद बाल आंसो जागोनलै एक्टरा एबार नोंहा दाख्लै जाखांखाबायना दिनै केमेरामेन जागोनलायब्रा। गैया फाग्ला बिदि आंसो दाख्लै एक्टर जाखादों आं मिथियालै आंसो जागोन एक्टरा एबार। आंबो मिथिखाया आंसो जाखागोन। आयौ आदा मोनहा मा एक्टर जानायनि नांलायबाय थाखोब्रा दा गागोनायसो नङालां बाराखौबा। है बिदि नङा मा सना गायो र'। आं बायोहाय मा बिदिखौबा दा गानायसो नङा आं बाराखौबा। बिदि नङाब्रा सना र' ना। गानोबा गानो माबा देलै बायोलां बाराखौबा बिदि नेबाय थानो ओंखामसो उखैलायलांबाय ओरैनोबा आंहा। दे होमबालाय रेडि जादो बालि गावस्रालाय एक्ट्रिस जाबाय थायो। मा होनदोंलै नोङो? जेबो नङालै दे जेबो नङा जेबो होनाखै आङो। दे अब्लालाय नाथाय हयले सिनखौ आंनिखौ गोबानाय खुदुमलायनाय माबा बामख्रबलायनायखौसो होनांगोनलै रामोदा मिथिबाय? गावल' गोबानाय खुदुमलायनाय गोबाख्रबनाय माबा माबि होलायलायबावो फाग्लाया सिनखौ लानो होनलायबावो। फाग्ला बिदिजों जायो आंखौलाय माखौ लानांगौ? थोद आदामोन आं बारा गोबानाय गोबाख्रबनाय खुदुमलायनायखौबाथाय गानो बायोहाय। नै जालायबाय बिदिबालाय फिल्मा बोरै हिट जानांगौ नायग्राफ्रा बोरै हिट मोननांगौ गन्थासोलै बाल नायग्राफ्रा हिट मोननाय नङाना बिदिबा। होद आं लाजियोलै आदा आंना बिमा बिफाया नुबा मा साननांगौ जाखो? एलाय देख' बिमा बिफाया फैलायबाय नै साइडआव।
बिदिजों बोरै एक्ट्रेस जानो हानांगौब्रा मा जेखौबो गानो बायो गानो माबाया होनबाय थायोब्रा नोंलाय आदा आं खुदुमलायनाय गोबालायनायखौ गानो बायोहाय जाम्बि बिदि नङाबा बोरै हिट जानांगौब्रा आजिखालि फिल्मा बिदि नङाबानो हिट जाया खुदुंबाबो नोंनाव खुदुंथाराब्रा जाम्बिलाय गुस्थिखौ फोनाङाब्रा खाथियावल' ओरै खुदुंनाय बायदि खालामफ्लागोन ना आदा जेबो नङा दे बिदिबालाय गाजागोन दे रामोदा केमेराया रेडि खालामदो अब्लालाय र' फाग्ला र' आं सानदों मोनसे आइडिया आरो मा आइडिया जाबावखो नोंहा ओइ फाग्ला एक्ट्रेसखौ गुन्दाफोरा बोनानै लांनाय जानांगोन ओमफ्राय एक्टरा बासायहैनाय दा गुन्दा नांगौना गुन्दा लानो माथो रावबानो गैया फाग्ला आया औ नङाबा माथो गुन्दा नांगौथ' आरो बे फाग्ला मेलेखौखौ लेंहराबा जाबावगोन नालै लेंहरदो माबार उफ बाबायसोहां दहाय फुंनिफ्रायनो नेबाय सानसे मानि जाया दासिमबो मा खिफेवला फाग्ला मा लेंहरामोनब्रा आंखौलाय फाग्ला नोंहा नैबे एक्ट्रेसखौ बोख्राब फंख्राबबाबो लाबोथारनांगौ फाग्ला खावना लाबोनांगौ नामा फाग्ला औलै औ फाग्ला माबा बोख्राब फंख्राबबाबो जेरैखि जायाबाबो खावना लाबोनानै बुद्रुबाबो लाबोथारनांगौ आरो फाग्ला बेफोर आंनि थाखाय गोरलैसो जेबो नङा दे लाबोगोन दे आङो लाबोगोन फाग्ला सिन्था लाना नोङो दे अब्लालाय रामोदा केमेराया रेडि खालामदो दे जाखाबाय आंना दे एक्ट्रेसआ रेडि जाहैदो दे दे होमबालाय नैबे दंफां खनायाव थाखुमाहैसै आङो आदा र' ओमफ्राय नैबे रामोदा फाग्लाया मा उन्दुनानै केमेरा खेबनाया बोरै जानांगौ जाखो फाग्ला उन्दुनानै खेबबा मासि साफा खना खनला गासिबो नुजोबो फाग्ला मोनथियाखै बियो बा फाग्लाना डाइलगफ्रा खना खनला नुजोबावनो मोजां खेबनांगोनलै हयले बेथा लागाय जागोनसो नङाबा पुलिस फैनांगोन आदा मोना मासि देरि खालामबाय थायोथाय आं बाथारबायसो बेसे गसंनानै थाबाय थानांगौ जाबायना रेडि जाबाय रलिं केमेरा एक्सन लागाव र' मिउजिकखौबो खुगाजोंनो लागायफानांगोनलै अब्लासो एडिटिंआव मोजां जाथारगोन खावनो थांसै आं अब्ला दे थांदो रामोदा स्टार्ट खालामफिनदो दे जाखानायखासो आंना रेडि जाबायना स्टार रलिं केमेरा एक्सन जाबाय ओइ सना आयु सोर नोंलाय आंनि मोदोमाव मानो दांलाबायदों हगार आंखौ दां हगार फाग्ला हगार फै सना आंनि बिखायाव आयु सिथोबा सोर फाग्ला गुन्दा जाखो बेलाय फाग्ला गोनाङा आयु सोरबा बासायफै आंखौ सोरबा बासायफैदोलै आयु आंखौ बासायफै सोरबा आंखौ बासायफैदो आयौ फाग्लाया मासि गुफुरलै आथिङा गासिबो फुख्रजोबनाय फै गोबानि आंजों एसे फै गोबानि फैदोब्रा सना फैदो आयौलै आयौ आंखौ बासायफै सोरबा फै गोबानि फाग्लि गोबानि एसे फैब्रा ओरै फै आयौलै आयौ सोरबा बासायफैदो नै सोरबा फाग्ला गोनां गुन्दा बोख्राब फिसा आंखौ बोगासिनो सोरबा बासायफैदो आरे जाम्बि होसिख्राव दे जेसेबां होसिनो होसिख्राव दिनै हले गखाया नों आंजों दिनै हले बारग'खाया आइदै आखाइखौनो सिफायजोबसिगोन आंनिखौ फाग्ला जावलिया माथा फाग्ला बोख्राब होननाया होख्राव बिसि होख्राव बासायफैगोन दा नोंखौ सोरबाया आइदै फाग्ला खर' गाज्रि सोर बुन्दा नोंलाय बासायफैदो आंखौ सोरबा बासायफैदोलै बोथाबबाय थाबाय दिनै हलेनो आंजों जेबो बारग'खानाय नङा मोनथिबाय दा दिनै हले आंनि खासै आरो नोङो फैना सना एसे गोबाना आराम लानि आयै सना इमान साफा नोङो इमान बगा मोदालायनाय खाथिङा गुफुरानो फाग्लिया आयौ आइदै साजाबाय फाग्ला गोनां आखायावनो हमनानै बोबाय थादों आंखौलाय आइदै फाबसि हगार आखाया आंना फाग्ला गोनां मोख्रा बुन्दा फाबसि जावलिया माथा खराबा फाबसि सैमा बुन्दाया अमा फाग्लाया आंखौ माबा माबि खालामजोबथारसिगोन बियो बासायफैदोलै सोरबा बासायफैदोलै सोरबा बिसिबां होख्राव गोबाख्रावनो मोनाबा सहायनो हाला आङो फैब्रा सना फै खाथियाव मा लाजिदों नोङो जाम्बि जेबो खालामा आङो खनसेल' गोबागोन ना फैब्रा एसेल' दसे समल' फाग्ला सिनायाव फैसा जालामला आंखौ दाबो लाबाय सोर फाबसि नोंलाय आंखौ माबा माबि खालामनो नागिरदों नोंलाय बासायफैदोलै आंखौ सोरबा नुदोंबा आंखौ फाग्ला मैथा बुन्दालाया बासायफैदोलै आंखौ नुदोंब्ला सोरबा आइदै आखाइ साजोब्बाय माइसे आब्रालै नोङो फैदोना खाथियाव सना गोबाना लानो लुगैनाय हामथारला आंखौ जेबो दाखालामखा फाग्ला गोनां फाबसि हौवा एख'जायालै सना मा जानखाय आंखौ बासायफैदोलै आं हाथारला बासायफैदो हरदों आंखौ सोरबा
सना खावलाया खाथियाव लाबोना खावलायखौ खाथियाव लाबोब्रा खनसे खुदुनिलै फाग्लि आदै फाबसि आखाइ हगर आंनिया जावलिया फाग्ला मोख्रा बुरजा बोरमा फान्था आखाइ हगर होनदों फाग्ला दिना जाम्बि हाथारला आङो एख' जायाना जेबो नङाना आदैलै आदैलै आखाइया जाजोब्बाय आंना आखाइ हगर होनदों फाबसिवा सोर गुंगा नंलाय आच्छा फाग्लाया बोना लाबोनो थिननाया माबा माबिसो खालाममारसिगोन नामाब्रा बेलाय जालालै बेजों लागायहैमारनांसिगोन आङो र' सालाखौ मासदिनि लखरा लागायनांसिगोन फैदोना सना आराम लानोसै दरज' हाथारालै आङो सना फैदोना माबार पासाय फैदोलै सोरबा दङब्ला पासाय फैदो होनदों आदै पासाय फैदो सोरबा पासाय फैदोलै आदै छल्ला मालायनि हिन्जावखौ नोङो मा खालामनो नागिरदों नों बेखा फाबसि नोङो आंनि हिन्जावखौ मा खालामनो नागिरदों नोङो फाबसि साला गुन्दा आंनि हिन्जावखौ नोङो माबा माबि खालामनो नागिरदोंमोन नोङो नोंखौ लागायथारनां बेखौ नै फाबसि नामागौ नामा आइदै फाबसा सलांखौ हमनानै बोना हमख्रुबनानैबाबो लाबोथार होननानै खावनानै लाबोनांगौ होननानै आइदै साला बुबाय मारबावबायसो आइदै फाग्लाया आसोलावनो बुदों बुबाबो नोंथ' बुनो होनाखैमोन ना आंखौ फाग्ला मालाय हिन्जावखौ माबा माबि खालामनो नागिरबायदों नोंलाय आइदै जालाय सिनस्रि आइदै खर' माथायाबो गैला गावब्रा जोब्बायदां बुबा बिदि बुयो नालाय फाग्लानि सिनेमा सुटिंआवनो बुबैलायो फाग्लासोलाय खाट फाग्लाफोर मा नांलायलाबायो नोंसोरलाय फाग्लालै जायालै इसोरो भिडिअ'आ एथ' मोजां जाखाबाय दा नोंसिनि नांलायनायानो हाबफालाजोब्बाय जायालै बेलाय बेनो खिथावनायानो फाग्ला बोना लाबो थिनानै बोबाय आङो फाग्ला आरो माबा आंखौसो बुग्लिबावबाय बियो फाग्ला मा फाग्ला बिदिनो जायो सोरबा मा खालामनो नागिरनाय बायदि खालामोब्रा नोंलाय आंहा बोरैबा मोनलायलांबाय गोसोआ जायालै नोंजोंबा आंखौसो एथ' गोसा बुबाय नालाय बुबाबो बिदि बुयो नालाय बुबैबावबायसो आंखौ सिनेमा सुटिंआव बिदि बुलायबोयोलै जायालै नोंसोरो फाग्ला गोजासो नोंसोरो आंखौ बोना लाबो थिनानै आंखौसो गोगोम गोसा बुबाय बुनायाबो बुदोंथाय बुदों जि गोसा बुदों फाग्लाया 20 बार 10 बारसो बुखादों आसोल बुस्थुसो बुबोदों बुनायाबो सानायानो दाबो सागालायबावासैसो आंना थोद फाग्ला गावहा अभार एक्टिं खालामनानै इसे मोजां भिडिअ जाखाथारबायमोन बेसेबांबा गोलाव फाग्लाफोरसोलै नोंसोरजों जाया भिडिअआ नस्थ' जाबाय नै दाना नांलाबायबाय सानैजोंनो बाबालै आङो दहायनिफ्रायनो भिडिअ खालामबाय उन्दुलायनानैबाबो शुट खालामलायबाय आङो फाग्ला एक्टरबो जानो मोनखाया आङो माबा मोनखाया गावसोरल' जाखायो जाबाबो थांसैलां बाराखौबा ओंखाम उखैनायासो जाला आंहा थोद जायालै नोंसोरजों आयौ बेखौनो जि गाबै मोखाङानो नायजालांना मोखाङानो मेकआपानो नस्थ' जाजोब्बाय आरो मेगना बुजोब्बाय आंना गाबनानै नोंसिनि थाखायनो मोखाङाबो नायजाला मेकआप टेकआप सेस नस्थ' जाजोब्बाय लिपस्टिकबो गैला मेगनाबो बुजोब्बाय स्पेक्स होनानै थानांसिगोन आयौ बेखौनो जि गोबाव गाबबाय आङो मेगन थेगन बुजोबलायनाय आयै जालाहाय जायालै नोंसोरजों थांनोसैसो आङो बालनि ओंखाम उखैजोब्बायसो आंहा थांलायदो बयबो बाखाबायसो आंथ' र' भिडिअखौ दानथ' नाङा दे लोगोफोर दे आगै सना बुंदो मा बुंनो नागिरामोन नों दहाय औ हाय लोगोफोर आंनि मुङा लावगि नोंसोरो दाखालिहाय ड्रेसखौ मोनसेल' गानबोबाय थायो गोदान गानबो होनायखाय आङो नायलाय माबायदि नुदों आंखौ ड्रेस गोदान गाननानै फैलायलायबाय आङो ड्रेसखौनो बायब्रबनांदोंसो मोनथिबायना लोगोफोर दा नोंसोर गानबोनो थिनथारबाय नालाय बेलेगबो गानबो होननायखाय गानबोबाय आङो माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो दे लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट मा खालामनांगौ जाजोबदो लोगोफोर इस आं हरनाय फैसाजोंसो गोदान बायना गानबोदों लावगिया लोगोफोर फैसायानो गैयामोन लोगोफोर बेनाव ओमफ्राय आंनाव बिथ'बाय आरो बियो मैया ओमफ्राय दाना बिथ'बाय नालाय आंबो 1000सो दंफैयोमोन नालाय हरबाय आं बेनो ओमफ्राय आंहाबो गोदान गांसे पेन बायना लाबायलां माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो आंनोबो लोगोफोर आंखौलाय माबायदि नुदोंब्रा लोगोफोर खोन्थाहरदो कमेन्टआव आं बिदि पेनखौ गानफेरामोन नालाय गस्लाखौबो बारा गस्ला गिन्दैल' गाननानै थायोमोन आङो ओमफ्राय पेनाबो बिदि गानलाबायामोन नालाय आङो ओंखायनो एसे लाजिदोंबो आङो जिनो खोन्थाहरदो लोगोफोर कमेन्टआव गानफेरा नालाय पेनखौबो लाजिदोंलै एसे माने बिदि गोलावखौ गानामोन आरो हाय गाइस आंनि मुङा मिलिख आंखौसो बावखोना माखोब्रा नोंसोरलाय नै मैया आंबो पेन गोदान बायना लायदोंलां दखानाव 50 थाखानिखौनो बायना लाबोबाय आं फैसाबो गैयामोन नालाय दा माबायदि नुदों खोन्थाहरदो लोगोफोर दे अबयसे आंखौ साइजआथ' नुखाया नुनाया मानसिया मोजां नंखाया नालाय महराबो गैखाया नालाय थेवब्लाबो एसे मोजां मोनदोंब्ला मोजां मोनदों होनना खोन्थाहरदो कमेन्टआव आरो नै लोगोफोर बावदोंसो आङो दहाय जोंनि भिडिअआ मोजां जादोंब्ला एबा मोजां मोनदोंब्ला जोंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामहरदो दाबावथारलै लोगोफोर आरो बेलाइफोरावबो बेसेबां दामख'नानै दामखावो गासिबो दामख'लाबायनानै गालांजोब दे लोगोफोर आब' आदा बाजै मादै बेवहायबो बिबोनां बिजामादै जोंखौ मोजां नुदोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो आब' आदा नोंसोरो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ लाइक आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब आरो माबा लोगोफोर शेयार खालामलांथार
मास दिनै बेलाय खौ दामखो गालांला जोबले गुफुर